हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे। ओमफ्राय आं दिनैनि भिडिअ एकदम मिनिथाव होननांगौ ना मा होननांगौ, जिखुनु आं नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जाबाय नालाय ओंखायनो शेयार खालामनाय जाबाय। नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ। दाना ए बाबुनि गारि गोदान गाखोगोन, बाबु गारियाव गाखोगोन, गाखोगोन हो गारहरबाथ' मोनलामोन ना, आंसो दा गारहरनाङा होननानै दोनदोंमोन बेखौ सियारखौ। मालाथो गारहरनायनि? गारहरनो माने माबा दाख्लै माबा हांदोंमोन ना। बे सियारा माने दाख्लैयो बायदोंमोन आरोना, जिरायबाय थानायावनो सासेया जिरायबाय थानाय समावनो बायना होजादों, जसोगासिनो जसोदों। ओमफ्राय आथिं थोंसे बायबाय नालाय गासिखौबो हास'जोबनानै समानै माबाना दोनदोंमोन। ओमफ्राय दिनै मारैबा गोसोखांबाय बाबुआ गारि गारि होनबाय थानायखाय, सिगांनि गारिफोरा अबेबा अबेबा माबाजोब्बाय नालाय, ओमफ्राय मारैबा गोसोखांखो गावनो बै वाकाराबो सिगांनिनो जाला नालाय बेखौनो मा गोसोखांखो बानायदों आरोना। ओमफ्राय बिदिनो मालाबा मालाबा गथ'फोरखौ माबानो थाखाय खालामनांगौ जायो आरो गथ'फोरा गोदान गोदान माबा लुबैयो, जानायबाबो जिखुनु बिसोरो गोदान गोदान माबा मिथिनो माबानो नागिरो आरोना। ओंखायनो गथ'फोरजों सम सम आरो गथ'फोरजों गेलेबा बिदिनो सिरि सिरि गेलेनोबो नाङा, रायलायनांगौ गथ'फोरजों, होमबासो गथ'फोरा रोंलाङो, बुजिलाङो, मिथिलाङो गासिखौबो लासै लासै। होमबा बिदिनो गथ'फोरजों एसे गथ' बायदि जाफानो गोनां जायो सम सम। बे गारिया सोरबायासो गेम जिरायना थादों, गोदोनायाव गामसा लालायना, बिबो गामसा लालायलायनानै हारसा बोराय बायदि। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। ओमफ्राय कर'नायाथ' कर'नासै, कर'नाखौथ' मिथिखासै। ओमफ्राय माबा ब्लेकमेन माबा सकन्द्रा मा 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 ओंखारनाय खोनादों। ओमफ्राय जिखुनु जाया बयबो गावबा गाव हुसियारि थादो। ओमफ्राय भिडिअखौ जायफोरा नायबाय बिसोरनिसिम thank you so much. Next भिडिअ लोगो हमसिगोन, बाय बाय।